Udang free, udang free. लाखिनानै मावलांबाय थानो हायोबा मोनसे थांखियाव जोङो दिनै नङा गाबोन नङा समखौ जों सौहैथारनो हागोन आरो बेखौ जोङो बयनोबो दायित्व। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार बा जोंनि बर' हारिनि माखासे जोबोद मिथिनो गोनां आपडेट बा बे आपडेटखौ नोंथांमोना नुयोब्ला आरो खोनायोब्ला जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनि गोसोआव माने जोबोद गोजोननाय मोनो। दा जोंनि माखासे बर' लिडारफोर जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफोरखौ पलिटिकेल्सआव बेरेखाब्लाबो जुदि मायबा मोनसे अलखद बा बर' हारिनि खौसेथिनि मोनसे सम फैयोब्ला गासैखौबो राजखान्थियारि दोलोनि दैदेनगिरिफोरखौ खौसे नुयोब्ला जों गासैबो थारैनो बर' रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनो नङासै होनबा लोगोफोर। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला जोबोद इन्टारेस्टिं नांगोन आरो माखासे बाथ्राफोरखौ बुजिनो मोनगोन। थ' लोगोफोर जोंनि बर' हारिनि सासे गेदेमा सुबुं जाय BLTनि फाउन्डार चिफ बिर सिलागां बसुमतारी जाय रुंसारि बिथांनि 28थि रुंसारि सान फालिनायाव गासैबो जोंनि बर' हारिनि हारि माहारि आफादफोर आरो पलिटिकेल्स मोननै पार्टि जेरैहाय BPF आरो UPPनि माखासे दैदेनगिरिफोर आरो हाग्रामा महिलारि सार आरो लकसभा MP जयन्त बसुमतारी सार बिथांमोनखौ खौसे सियार खाथि जिरायनानै आरो मांखरसालियाव बिर सिलागांनि जे मांखरसालियाव बे खाम्फायाव अन्थाइ खाम्फायाव बिबार बावनायखौ नुदों। बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोबोद रंजाखांनाय मोनदों। आरो बे समाव मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोबोद माखासे बेसेन गोसा बिबुंथि होदों। थ' नोंथांमोना नैबे मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांनि फंनैसो बिबुंथि होनाय जे जोंनि बर' हारिनि जाय दैदेनगिरिफोरा जोंनि बर' हारिनि माखासे गेदेमा सुबुंफोरा रुंसारि जालांबाय बिथांमोननि जे सोमोन्दोखौ लानानै दा बिथांमोननि उद्देस्यखौ लानानै आरो बर' रायजो राजाफोरनि जे थांखि साननायफोरखौ लानानै मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोबोद बेसेन गोसा माखासे बिबुंथिफोर होदों। थ' नोंथांमोना नैबे मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांनि बिबुंथि होनायखौ खोनासंग्रो। बिनि उनाव नोंथांमोनजों माखासे बाथ्राखौ सावरायगोन।
बा गारलाबाथा बसुमतारी बिथांमोनखौबो जों बावनो हाया। सोमला बसुमतारी, बिनेश्वर ब्रह्म बिथांमोनखौबो जों बावनो हाया। मथथे बड'लेण्ड मुभमेन्टआव जोंहा रुंसारि जालांनाय गोबां दैदेनगिरिफोर दङ। जोङो बयखौबो समानै सनमान होलांगोन आरो बिथांमोननि बे आदर्श नीतियावनो, बिथांमोननि सान्थौआवनो, बिथांमोननि साननाय बिजिरनायजोंनो जोङो दिनै बे पर्यायाव सफैनो हादों आरो आसा खालामो जोंनि गासै बर' रायजो राजाफ्रा बिथांमोननि जिथु साननाय, बिथांमोननि जिथु आदर्श बेखौ गोसोआव थि लाखिनानै जोङो मावलांबाय थानो हागोन आरो मोनसे समाव जोङो जाफुंसार होनो हागोन होननानै आंहा मोनसे मिजिं दङ। नंगौ, बिनेश्वर ब्रह्म बिथाङानो जा, सोमला बसुमतारी बिथाङानो जा, उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा बा बिर सेलागां बा सोमला बसुमतारी, बालिराम बसुमतारी, गारलाबाथा बसुमतारी बिथांमोननि जिथु सान्थौ, बे सान्थौजोंनो जोङो दिनै बे पर्यायाव सफैनो हादों आरो बिथांमोननि जिथु आदर्श बेखौ जों जुदि थारैनो गोसोआव थि लाखिनानै मावलांबाय थानो हायोबा मोनसे थांखियाव जोङो दिनै नङा गाबोन नङा समखौ जों सौहैथारनो हागोन आरो बेखौ जोङो बयनिबो दायित्व, जों बर' जाथिनि बयनिबो दायित्व, दैदेनगिरिफोरनिबो दायित्व, बयबो जोङो गोसोआव थि लाखिनानै जयैनो खौसेयैनो मावलांबाय थानो हायोब्लानो जोङो थांखियाव सौहैनो हागोन आरो हाथारगोनबो। नंगौ, दिनै जोङो गुबुन गुबुन माने जायगायाव थानानै, सोरबाया राजनितिकआव थानानै, सोरबाया फरायसा आफादाव थानानै, सोरबाया एमप्लयि फेडारेसनाव थानानै, सोरबाया आबुबाव थानानै गुबुन जायगा लानानै खामानि मावबाय थादों। खिन्थु जोंनि थांखिया एगानो। आंनि बुजिनायाव राजनितिया सोरबा मा खालामदों, सोरबा बर' फरायसा आफाद खालामदों, सोरबा माबा खालामदों, खिन्थु जोंनि उद्देश्यआ मोनसेयानो थानांगोन आरो दङ होननानै आंहा बिसास खालामो। दा बेखिनिखौनो बुंबाय। थारैनो नोंथांमोना नुबाय बेबायदि समाव जोङो जोंनि माखासे पलिटिकेल्स दैदेनगिरिफोर, जाय बर' हारिनि गासैबो दैदेनगिरिफोर, प्रमद बर' सारानो जा, हाग्रामा महिलारि सारानो जा, दिनै जयन्त बसुमतारी सार आरो गोबां BPFनि दैदेनगिरि, UPPनि दैदेनगिरिफ्रानो जा, गोबां गुबुन राजनितिनि दैदेनगिरियानो जा, गासैबो बर' हारिनि दैदेनगिरि, साफ्रोमबो बर' हारिनि दैदेनगिरि, बर'नि लिडार गोजाजोब। दा बे समाव पलिटिकेल्सनि जे समाव राजखान्थिनि समाव, इलेक्शननि समाव जे गावजों गाव दुसिलायब्लाबो, गावजों गाव रायलायब्लाबो, जेब्ला बर'नि अलखद समाव बा बर'नि मायबा मोनसे मोजां थावनि, बर'नि मोनसे मोजां थांखि, खौसे जानायनि बा बर'नि बबेबा मोनसे जाय थासारिखौ, जाय थावनिखौ खौसे जानानै फालिनांगौ, बेफोरबायदि समाव, बेफोरबायदि सिटुएसनाव जुदि गासैखौबो खौसे नुयोब्ला थारैनो जोंनि बर' हारिनि गोसोआव बा बर' रायजो राजाफ्रा जोबोद रंजानाय मोनो आरो गोजोननाय मोनो आरो बिनिसाय बांसिन मा गोजोननाय मोनबावो, जुदि बर' हारिया जुदि पलिटिक्सआवबो आरो जुदि खौसे जानो हायोब्ला बेथ' आरो बेसेबां गोग्गाथाव, बेसेबां रंजाथाव जागौमोन। दा बेफोरबायदि गोबां आसा दङ। थेवब्लाबो खौसे जानो हायाब्लाबो सम जोंनि बर'नि माखासे समफ्राव जुदि खौसे नुयोब्ला जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनि गोसोआव गोबां गोजोननाय मोनो आरो। दा बिथांमोना दिनै BPF आरो UPPनि माखासे दैदेनगिरि आरो लिडार सारमोना खौसे जोंनि बर'नि गेदेमा बिर सेलागां बिथांनि 28थि रुंसारि सान फालिनायाव खौसे सिबिदों, खौसे फालिदों, खौसे मान बावदों। बेखौ नुनानै जों रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनो आरो, बा गोजोनथाव आरो बेफोरबायदिया। जों गासैबो समाव एखुथा, गासैबो समाव सुथुर बायदि जाना थानाया बे मोजां नङा। सम जोङो सुथुरब्लाबो खौसेयै थानांगौ, खौसे खामानि मावलांनांगौ। बेसो जोंनि बर' हारिनि थांखिया, नङा होमबा लोगोफोर? जों बयबो दिनैनि समाव मिथिखायो आरो बयबो बुजिखायो, दिनै राजनितिनि थाखाय गावनि राजनितिकआव बा इलेक्शननि समाव पलिटिकेल्सआ गावखौ देरहाहोनो थाखाय, गावनि पावारखौ लाबोनो थाखायथ' गोबां बाथ्राखौ बुंनांगौ जाखायो। बे मोनसे गेम,
पलिटिक्सआ गेदेर मोनसे गेम बेयाव जेननाय देरहानायनि बेयाव राजा फोरजानि बाथ्रा दं नालाय बेखायनो मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो पलिटिक्सआव हाबनाय लोगो लोगो गाज्रि मुं मोनखायो आरो बेवहाय मोजांब्लाबो गाज्रि होननानै रायखायो दा बेफोरबायदिया जाखाया नाथाय जेब्ला जोंनि बर' हारिनि खौसे जानायनि सम बबेबा मोनसे थावनियाव जुदि गासैबो खौसे जानो हायोब्ला नैबेफोर जोबोद गोजोनथाव आरो जोंनि बर' हारिनि थाखाय थ' नोंथांमोना नैबे ससे आपडेटनि सायाव मा बुजिनो मोनखो आरो मा फोरमायनो सानो नोंथांमोना आरो फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिया खौसे जायोब्ला जोंहा बेसेबां मुलाम्फा जागोन आरो थारैनो खौसे जानो हागोन ना हाया नोंथांमोना आन्दाज खालामदो एसे बिजिरनानै नायदो लासै लासै समा माबायदि जानो थांगासिनो नोंथांमोना बिजिरनानै कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायथ' जै बर' हारिनि नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर टाटा बाय बाय